Hello friends, Bodo channel of Konjebau. Daye nongtangmona nagasino Bodo Job Info YouTube channel da BTC आव गोदान सरकार फैबाय बेनिफ्राय PMAY-G सरकारि सार्भे न'नि सोलिगासिनो दा बिनि लास्ट डेट आरो लोगोसे बारायगोना बाराया गोबांथार थालांजानो गिनाय कमेन्ट्स आरो लोगोसे इन्टारनेट बन्द जादोंमोन बाक्सायाव दा मा जागोन बेनि सायाव कभार खालामगोन प्लास न'नि आईडी मोनसिगोन जुदि आईडी मोननोबा मा खालामनांगौ जुदि आईडी गैयाब्ला न'खौ मोनगोन ना मोना आरो जायफ्रा इलिगेल खालामदों सार्भेयाव बिथांमोनखौ डाइरेक्ट जेलाव हरगोन बेखौ फोसावबाय एबा वार्निं होदों आसामनि सीएमआ दा बेनि सायाव जों सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मोननो गोनां बेनिफिसियारिया थालाङा एबा सार्भेयाव थालाङा एबा नोंथांमोना न'खौ मोननो हायो बेखायनो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आईडी मोननाय लोगो लोगो एबा न'नि लिस्ट फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बे चेनेलाव मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दासान्दि ग्रामीण ओनसोलनि बा गामि ओनसोलनि एबा रुरेलनि सोलिगासिनो सार्भेया आरबानि गैथ'वा जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन दा BTC आव सार्भेया एसे लेट जादों कारण जोंनाव इलेक्शन जादोंमोन ना बिनि थाखायनो एसे लेट जादों नाथाय सिगांनि प्रिलिमिनारि सार्भेखौ थांनाय सरकाराव खालामदोंमोन दा बे मथे लिस्टआ फैदों दा लिस्टआव दंबा नोंथांमोना सार्भेया जाजोबनांगौ बेखौहाय बिथोन होदों आसाम सरकारा एबा सेन्ट्रेल सरकारा दा बेखायनो BTC नि रिसेन्टलि बिबान मोननायफ्राबो गोबां मोजां बाथ्रा बुंदों जे जाहाथे बेनिफिसियारिया मोननो गोनां बेनिफिसियारि एबा इलिजिबल केन्डिडेटफोरा एबा बेनिफिसियारिया जाहाथे न'खौ मोनो बेखौ बिथांमोना गोबाङै गोख्रोङै प्रेस मिट होखादों नाथाय ओरैबायदि जायो जाथाया जे गामि ओनसोलावसो पार्टी लानानै पार्टी गोबां प्रब्लेम जागासिनो नाथाय गोजौ लेभेलाव मोजां बाथ्राखौ बुंदों जाहाथे बयबो बेनिफिसियारिया थालाङा बे बाथ्राखौ बुंदों दानिया गोबांथार ससियेल मिडियायावबो गोसारदों जे सोरनावबा हाबदों आरो सोरनावबा हाबाखै माने न'खर लायै न'खर एबा पार्टी लायै पार्टी हाबदों होननानै गोबां माने कमप्लेन फैदों कमेन्ट्स लेभेलाव बा ससियेल मिडियायाव दा फार्स्टआवनो बुंनो सानो बे न'आ सेन्ट्रेलनि बे न'आ रावनिबो सम्पति नङा बे जाबाय BJP सरकारनिफ्राय फैनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फान्ड फैनाय आसामनिबो नङा प्लास जोंनि BTC निबो नङा बेखायनो बयबो इलिजिबोलफ्रा मोनथावगौ बेनो जाबाय PMAY-G एबा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण न' होनना बुंनाय जायो दानिया लास्ट डेटआ ओरैनोथ' 18 अक्ट'बरमोन नाथाय जेरावबो माने ब्लक लेभेलाव टारगेटआ कमप्लिट जायाखै जायनि जाउनाव गोबांथार माने सार्भे खालामग्रा मेन पावार लागायसेयावबो दाबो जोबनाय जायाखै बेखायनो लास्ट डेट बारायगोन प्लास बाक्सायाव दाखालिबाव इन्टारनेट बन्द जादोंमोन सार्भे खालामनो हायाखैमोन अब्ला दायो आंनियाव मोनसे मेसेज फैदों जे बिनि लास्ट डेटआ 22 अक्ट'बरसिम थांबाय होननानै नाथाय अफिसियेल बिदि प्रिन्ट नटिसखौ मोनाखै अब्लाबो सार्भे जाबावगोन माने जेरावबो कमप्लिट जाखायाखै बेखायनो जुदि नोंथाङा बबे मोनसे BCDC एग्जाम्पल मोनसे BTC थायो नालाय बेनि गेजेरावसो 400 गाहाम एबा 500 गाहाम लिस्टआ दङ न'नि लिस्टआ एबा जास्ट माने बेनिफिसियारि लिस्टआ आरो अके दा बे फाइनाल न'नि लिस्ट नङा दे बेखौ जेब्लायबो गोसोआव ला दायो फाइनाल न'नि लिस्टआ फैयाखै दा बेयाव बे 400नि लिस्टआव नोंथाङाबो दङब्ला स' नोंथांनाव सार्भे खालामथारनांगोन सार्भे खालामबासो नोंथाङा भेरिफाइ जागोन आरो लोगोसे भेरिफाइ जानानै मोनसे आईडी मोनगोन फार्स्टआव आईडीसो मोनग्रोगोन आरो आईडी मोनबासो नोंनि एबा नोंथांनि नामावहाय न'आ सेंसन जागोन दा आईडी मोननोनो नोंथांमोना सार्भेखौ खालामजाथारनांगोन दा सार्भे खालामनो ओरैबायदि दायित्व होनाय जादों ब्लकनिफ्राय जे गंसे BCDC आव माखासे दायित्व थायो जेरै GRS थायो अके GRS थायो अके ग्राम रजगार सहायक होनना बुंनाय जायो बेनिफ्राय GPC थायो बा कम्पिउटार एसिस्टेन्ट थायो बा इन्जिनियार थायो बा गोबां रोखोमनि स्टाफ थायो ब्लक लेभेलाव प्लास SRLM फोरखौबो लागायदों प्लास मण्डलफोरखौबो लागायदों लोगोसे टेट फोरोंगिरिफोरखौबो माने बे न' सार्भेयाव दायो लागायनाय जादों मानोना हाख'थाराखै दा बेखायनो लास्ट डेटआ बारायगोन टेनसन लानाङा जुदि नोंथांना थालांदोंब्ला थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालाम ब्लक लेभेलाव आरो जुदि नोंथांनाव जुदि इलिगेल खालामदोंबा ब्लक लेभेलाव कमप्लेन होनो हायो थ' नोंथांमोना BDO नो कमप्लेन होनो हायो अब्ला जायनोखि नैबे ब्लक अफिसनिफ्राय जुदि दायित्व गोलैदोंमोन अब्ला नोंथांनि न'आव थांनानै सार्भेखौ खालामथारनांगोन जुदि खालामाबा थ' सीएमआ बुंदों एनाउन्स खालामदों वार्निं होदों जे जुदि इलिगेल खालामोबा कमप्लेन हो लोगो लोगो एक्सन लागोन आरो लोगोसे जेलाव लांगोन प्लास जायनोखि साख्रि मावग्रा जेलाव लांजागोन सासपेन्ड जागोन प्लास आरो जेनोखि हमना ला सार्भे खालामग्राजों जुदि सोरबा लिंक दङब्ला सापज हमना ला एग्जाम्पलसो दे पार्टीनि मानसि दङबा बिथांमोनाबो गोबां गिनांगौ दङ आरो जेलावबो थांफानांगौ जानो हागौ आरो दा बेखायनो बुंदों जे जाहाथे बयबो बेनिफिसियारि मोनथावगौआ जाहाथे मोननो हायो बेनो जाबाय सरकारि न'खौ आरो दा बेनो मोनसे रिक्वेस्ट जाहाथे बयनोबो जोंनि बर'फ्रा न'खौ मोननो हायो माने गावजों गावनि बिदि दावराव खालामलायना पार्टीखौ लानानै जों बर'फ्रासो न'खौ मोनगोन नालाय बेयावनो माने गोबां जोंनि बर'फोरा थालाङो आरो माने मोननो गोनांफ्राबो थालाङो दा जोंनि रावनिबो लस जाया बे मोनसे सेन्ट्रेल स्किम नालाय बेखायनो जों लाथारनांगौ आरो मोननो गोनांफ्रा बेखौ मोनथारनांगौ आरो दा हौवाफोर आरो हिन्जावफोर बे न'खौ मोननो गोबां गोनो गोथो जायो हौवाफोर आरो हिन्जावफोर मोननो नोंथांमोना मोनगोन टेनसन गैया अके
नाथाय बांसिन वमेनफोरखौ एबा हिन्जावफोरखौ बांसिन माने नामखौ हरनाय जादों जुदि हिन्जावफोर गैयाबा जुदि हौवाफोर दङबा नोंथांमोनाबो जिखुनु जाया माने मोननो हायो आरो दा बेनो दानिया सार्भे खालामजानाय लोगो लोगो न'खौ माब्ला मोनगोन गोबांथार कमेन्ट्सबो फैदों दा नायदां खोन्थाखाबाय जे दायो फाइनाल सार्भेया डाइरेक्ट जानाय लोगो लोगोनो मोना बिनि सिगां सिगां मोनसे आइडि फैबावगोन दे मोनसे नोंनि आइडि फैगोन आइडि थाबासो न'खौ मोननो हायो दा आइडिनि सार्भेया जागासिनो दङ आरो जेब्ला आइडि सफैगोन अब्ला नैबे BCDC वाइसआव नोंथांमोननो लिस्ट फोसावगोन सोर सोरहा माने लिस्टआ फैगोन आइडिया जुदि आइडि थाबासो नोंथांमोना माखौ बेनो जाबाय न'खौहाय मोननो हागोन आरो जेब्ला आइडि फैयो अब्ला नोंथांमोना बै समाव नोंथांमोननि खामानिया जब कार्डआ थाथारनांगोन दायो जब कार्ड नांथ'लाया खालि दायो मा आधार कार्डल' नांगौ प्लास ब्लिंक खालामनांगौ जों बेखौ खोन्थागासिनो दंखायो अके दा बेनिफिसियारिखौ फट' खेबगोन बेयावलाय नांगौ नाथाय बै समाव जब कार्ड बेनिफ्राय आधार कार्ड बेंक एकाउन्ट भटार कार्डआ बेखौ नांथारगोन प्लास जब कार्डजों आधार कार्ड लिंक थानाय बेंकजों एकाउन्टजों लिंक थानाय बे गासैबो नेक्स्ट लेभेलाव जेब्ला न'आ फैगोन अब्ला नांथारगोन दायो बेखौ नांथ'लाया खालि दायो आधार कार्ड आरो लोगोसे ब्लिंक खालामनांगौ माने बेनिफिसियारिखौ जिअ'टेक होनांसिगोन सिम्पोल खोथायाव खालामनांगौ एबा KYC होनांगौ आरो दा बेनो बुजिबाय दायो नोंथांमोना बेखिनिखौ बुजिग्रोदो आरो नेक्स्ट लेभेलाव न'नि लिस्टखौ बोरै नायो आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ नेक्स्ट लेभेलाव जेब्ला लिस्टआ फैयो दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो हानायसेबां शेयार खालाम बेल' जुदि नोंथांनाव जुदि सोरबाफोर इलिगेल खालामदोंबा नोंथांमोना लिस्टला कमप्लेन हो केस हो अब्लानो जायनिखि दायथ' दङमोन बिथांमोना जेल जागोन बा सासपेन्ड जागोन एबा जेनिखि पार्टिनियानो जा बा गुबुन गुबुन जा बेयाव जुदि दंफायोब्ला स' बिथांमोनाबो गोबां रिक्सआव थायो आरो बे जाबाय मोनसे वार्निं होदों आसामनि CM बिथाङा दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट